मा खालामदों दे आङो उखुन्दै गजोबखाबाय उखुन्दै गदों उखुन्दै first time hair spa ডাঙৰটো তাৰ থাকাটো 4000 4000 उखुन्दै गजोबलायबाय गरम माने गरम बेसेबां गोबाव दोनो बेखौ बेसेबां गोबाव दोनो खै मिनिट 15 बेबायदि 15 मिनिट खर'खौ गरम मोनजोबलायथारो माथो हा अ गरम मोनदों ओंखायनो बोखोबाय गोजौआव एसे first time hair spa guys beauty parlor माबायदि नुगोनथाय एक्चुअली जेबोथ' हेयार काटिंआथ' दंखायो अलरेडि हेयार काटिं खालामखानायखा गुफुर गुफुरनो ख्र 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 होननाय साउन्ड होलायलायो माबायदि नुदों सोर सोर खालामखांखो कमेन्ट होबानो जाबाय बाट आं फार्स्ट टाइम माबा मुलि होयोब्ला माबा मा होनोब्ला अइल दंलाय माबा हेयार खानाय गोलैनाया जायफोर दङ बे रज'फिनो ना ओं ओं কিমান পৰে এক্সট্ৰাকে 200 মানে কলো আৰু सिङाव ओमफ्राय दा बेखौ रज' होफिननांगौ दा गला गोबायैनो आरोना ओमफ्राय सिगाङाव एसे रोजामोन औ माबायाव मासाव खेबनै खालामबा ना होमबानो रज'फिनजोबो ना औ दा बन्द' खालामबाय आङो वेक्स लगायोमोन सिगां बाट दाना लगायला आङो स' लोगोफोर वेक्स जानला मानला दा बाहाय ब्रेन्डेड बिउटि पार्लाराव हाबनानै सोंनानै बाहाय खानाया गयो आंबो नै बिनि थाखायनो हेयार स्पा खालामदों आरो खानाय गनायनि माखासे माबा अइल लागायसिगोन आरो 6 माससो ना 6 मान्थसो खालामबाथाय रज'फिनजोबगोन आरोना कन्टिनिउ मास मोनसे खेबनै खरै 12 बार जासिगोन होनबाना 6 मासबाथाय थ' दायो सुसिगोन बानायखांनानै उनावहाय তাৰপিছত কি কৰিব এটা ট্ৰিটমেণ্ট থাকিব ট্ৰিটমেণ্ট ইয়াতে কি ট্ৰিটমেণ্ট থাকিব হেয়াৰ ট্ৰিটমেণ্ট আচ্ছা बिनि उनावहाय हेयार ट्रिटमेन्ट खालामगोन स' आं सुजाग्रोनिसै কি বুলি কৈছিলে নামটো ইমানুস স্নেল लागायबाय दायो खानाय गयैनि हा फैगोन दे
जोब्बायना दायो खतम हल ना आरो लोगोफोर दायो जोब्बाय आं दा हेयार स्पा खालामनाया जोब्बाय दायो ओमफ्राय बिनि गेजेराव फिनिशिंआव खालामदों दायो गाइस भिडिअखौ दोनसै थेंक्स सो माच बेनो आंनि फार्स्ट जोब्बाय सानथाम खानाय सुजानाङा मिथिबायना सेराम लागायबाय आरो दायो फिनिशिंआव जोब्बाय माबोरै नुखो लुक लोगोफोर कमेन्ट खालाम